आफा शिव आफा कृष्ण नोंसोरनि फिसाजोफोरखौ गोजौआव थांनानै केटिएम बाइक लानानै साब्रां लाइन मारि हैजोबगोन आं नोंसोरो मानो आंनि जिउखौ आंनिफ्राय सेनानै लांखो गाहायनिखौ मोना गोजौनिखौ लाहैजोबगोन आं मा सानदों नोंसोरलाय आंखौलाय आंनो साख्रिखौ मानो हरबावखो बे साख्रिनि फिसाजों मा खालामबावगोन आं साख्रिनि फैसाजों प्रवीण बर'नि लिरनाय आरो बिथोन होजानाय बीएम प्रडाक्शनजों दिहुनजानाय मिस्टार ग्रेजुएट सावथुनखौ दिनै बेखेवना होबाय बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला फरायसाफोरनि आनजादनि थाखाय प्रिमियार श' लायासै नाथाय प्रिमियार श' लायाब्लाबो रायजो राजाफोरनि थाखाय पेन्डेलाव हगारनाय जाबाय होनना फोसावदों ओजोंहाय मिस्टार ग्रेजुएट सावथुन नायगिरि रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला मिस्टार ग्रेजुएट सावथुना रमान्टिकजों लोगोसे समाजारि सावथुनबो बुंजायो मानोना बे सावथुनाव आथिखालनि बर' समाजनि थासारियाबो बेरखांदों लोगोसे फोरमायबावदों दि खम जौखोन्दो लाना उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गोबाङानो नासयो नाथाय खम जौखोन्दोजों उथ्रिनाय फरायसायाबो गुन दं साख्रि बाख्रि मोननो हायो बेखौबो बेरखांहोदों होननाबो फोरमायदों सोरबाफोर एबा बबेबाफोर कमिटिया दिन्थिनोब्ला 8135973059 6003387084 नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन होनना फोरमायहरदों सावथुन दिहुनगिरि बिथांमोनहा वे आफा शिव आफा कृष्ण नोंसोरनि फिसाजोफोरखौ गोजौआव थांनानै केटिएम बाइक लानानै साब्रां लाइन मारि हैजोबगोन आं नोंसोरो मानो आंनि जिउखौ आंनिफ्राय सेनानै लांखो गाहायनिखौ मोना गोजौनिखौ लाहैजोबगोन आं मा सानदों नोंसोरलाय आंखौलाय आंनो साख्रिखौ मानो हरबावखो बे साख्रिनि फिसाजों मा खालामबावगोन आं साख्रिनि फैसाजों आंनि जिउखौनो नोंसोर आंनिफ्राय सेनानै लांबाय आंनि किडनिखौ लांमोन आंनि बिखाखौ लांमोन आंनि मेगनखौ लांमोन दान होगौमोन आं नोंसोरनो नाथाय नोंसोरो आंनि मोजां मोननायखौ आंनिफ्राय सेनानै लांबाय जागोन बेफोरबायदिनो दङ प्रडाक्शनाथ' नोंथांनिनो ना औ प्रडाक्शन आंनिनो बे औ बीएम प्रडाक्शन औ जानाय मिस्टार ग्रेजुएट बर' फिल्मा जोबोद मोजां जादों नायनानै जोंबो गोजोनबाय दानि बर'आव जा रोखोम माबा दिन्थिजादों आरो माखासे बर' हारियाव सोलिबाय थानाय बेफोरखौ बानायनानै दिहुननाय आरो दा जोंनि बर' समाजफ्रावबो एबा गुबुन समाजफ्रावबो फरायनानै पारसेन्ट खम मोननायफोरखौ एसे नासयलायनाय थायो बेफोरखौ लानानै दिहुननाय जादों आरो बे बर' फिल्मा बेनिखायनो जोंबो मोजां मोनदों नायनानै गोजोनदों आरो मोजां नोंथांमोनहाबो नायदो नायनानै आरो नोंथांमोनहाबो माबायदि बुजियो मोजां मोनो होनना खिथादो जोंहा जोबोद मोजां मोनदों आरो नायनानै खेबसे नायबाथाय नोंथांमोनहाबो जोबोद नायनानै गोजोन मोनगोन नायनो लुगैगोन जोंहा बिरफुं महिलारिजों दिहुनजानाय दिनैनि मिस्टार ग्रेजुएट सावथुनखौ जों नायनानै बेखौनो बुजिनाय मोनदों माने दानि जोंनि बे बर' समाजाव गोरोबफ्लेनाय जानाखि दस्रा हिन्जाव थाखानाय सुबुङा जेनेबा दस्रा सिख्ला बा दस्रा हिन्जावखौ लाइन मारिनायनि बेफोरबायदि मेन पिक्सारा ओंखारदों आरो बेजोंनो दानि जानाखि जोंनि बे बर' समाजाव सोलिनाय एबा बर' समाजल' नङा जोंनि हारिमुआव सोलिनाय नैबे जानाखि खम पारसेन्टै पास जानाय सुबुंफोर माखासे सुबिदानि थाखाय नासयजानाय जादों नैबे पिक्साराबो बाहाय रोखा ओंखारदों जाहाथे जोंनि सुबुंफ्रा गोजौ सोलोंथाइ लानायाव जेब्लाबो गोसो होयो बिनि थाखाय नैबे सावथुननि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों दिनैनि जानाखि जों नायनानै नुनाय नैबे मिस्टार ग्रेजुएट बर' सावथुन बियो जोबोद मोजां जादों बाख्नायथाव जादों आरो जोङो दिनै बिरफुं महिलारि बिथांखौ जोङो साबायखर होनांगोन बिथाङाबो जोंनि बर' समाजाव सासे कालसारनि गेजेरजों बा हारिमुनि गेजेरजों जोंनि बर' समाजखौ गोजौ फारसे जौगासार जाहोनो थाखाय आखायाव लादों एबा आगान सुरदों बिनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर होनांगोन गोजोननाय थाबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम दा जोङो नैबे मिस्टार ग्रेजुएटखौ जों दा रिलिज होनाय बायदियानो जाहैबाय एग्जामनि थाखाय प्रिमियाम श'खौ लानो हायाखै दा जोङो पेन्डेलखौ गाबायानो गानायालाय रायजो राजानिफ्रायबो मोजां कमेन्ट फैदों जों जोबोद गोजोननाय मोन्दों रायजो राजानिफ्राय कमेन्ट फैनायखौ खालि मोजांल' फैयो आरोना कमेन्टआबो बिराद मोजां मोन्दों जों गोजोननायखौ जों फोरमायबाय आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम दा पेन्डेल गानायाथ' मात्र दा मोनब्रै मोनबाया जाबाय आरो गाबावगोन कन्टेक्टआ फैनानै दङ
जों बुकिंबो खालामगासिनो बुकिंखौ लागासिनो आरोना आरो दा सोरबाफोरनो नांगौबा बुकिंखौ लानो हागोन आरोना जोंना ट्रेलारावबो होनाय दंखायो बेनारावबो थागोन जों पस्टारखौ होनानै होखागोन आरो बिनि गेजेराव नाम्बारखौ नायनानै बेयाव बुकिं खालामनो हागोन आरोना जोंनिखौ दा नैबे मिस्टार ग्रेजुवेटखौ जोंहा मैथा प्रबिन बर' बेनो स्क्रिप्टखौ लिरदों आरो डिरेक्सनखौबो बेनो होदों दा प्रडिउसारा जाहैबाय बिरफुं महिलारि दा नोंथांमोना बुकिं खालामनोबा खालामनो हासिगोन आरो दा दिनैनि गेजेराव जोङो रिलिज खालामनायानो जाहैबाय जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक